खुलुमबाय बर' रादाबनिफ्राय गोथार हामग्लायनाय हरबाय। दिनै उदालगुरि जिल्लायाव एनडिएफबिनि आफादगिरि डक्टर नाब्ला लोगोसे सा 9 एनडिएफबिनि सोद्रोमा जिउ जोबजासिम जोबथेसालियाव जोबना दोननायखौ थाबै खेवना होनो थाखाय सुबुं हानजा सुरनाय हाबाफारि लायो। बे सुबुं हानजा सुरनाया उदालगुरि नलबारि गेलेग्रा फोथारनिफ्राय जागायजेना उदालगुरि कर्टसिम हानजा सुरनाय नुनो मोननाय जायो। मिथिनो हानाय बादिब्ला बे हानजा सुरनाया खमैनो 25,000 सुबुङा बाहागो लायो।